आङो बे एलबामा बादारि फिल्म प्रडाक्शननिफ्राय दिरुनजानाय बिपुल सारानो बेनि प्रडिउसार ओमफ्राय बेवहाय एक्ट्रेस रलाव आंबो दङ दा आङो ओरैबायदि मोजां फिल खालायदों बे एलबामखौ खालामनो मोननानै माने गावखौनो आं बिराद लाकि फिल खालायदों आरोना आं बे एलबामखौ खालायजेननायनिफ्रायनो गोबां ससियेल मिडियानि गेजेराव बुंबोगासिनो दङ दिनैबो बेखौनो बुंनो सानगोन बिराद माने मोजां फिल खालायदों लाकि फिल खालायदों बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावजेननो मोनबाय होननानै आं बेबायदि फिल खालायदों आरोना गाज्रि खामानिबोथ' जों जेबो मावाखै अब्लाबो मोजांबोथ' जों मावनानै होनो हायाखै हारिनि थाखाय नाथाय बे एलबामनि गेजेरजोंनो बे एलबामखौ खालायनो मोननानै बिराद माने मोजां फिल खालायदों आरो आङो ओमफ्राय मानोना बियो जोंनि बर' हारिनि गोबां जारिमिनफोरा बेरखांदों बेहाय ओमफ्राय आं आसा खालामो इयुनाव बेबायदिनो माने बेयो बल 1 बल 2 बल 3 बिदि जालांबाय थागोन आरो फैगौ समफ्राव जेन आरो बिदिनो बानायलांबाय थानो हाथों बादारि फिल्म प्रडाक्शना ओमफ्राय आङो बे एलबामखौ खालायजेननायनिफ्राय माने आं कमप्लिटलि खोनासंनो हाया आरोना बिराद माने मोनसे दुखु मोननाय फैयो रंजानायनि गेजेरजोंब्लाबो माने जों हारिनि थाखाय जेबो मावनानै होनो रोङाखैब्लाबो बेखिनि एलबाम खालायनायल'आवनो जुदि आंनि गोसोआनो इसेबां दुखु मोनदोंब्ला आं सानदों आरोना जायफोर जोंनि हारिनि थाखाय इसेबां जिउ गोमालांबाय जोंनि हारिनि थाखाय इसेबां माने गाव गावखौ सेक्रिफाइस खालामगासिनो दङ बिथांमोनखौ साननोब्लाथ' जोंनि बे फिसा सुदा जेबो नङा अब्लाबो बेखिनि एक्टिं खालायनायल'आवनो इसेबां माने आंनो दुखु मोनदोंब्ला माने बिथांमोननि खस्थ'खौ बिथांमोननि जिउ गारनायखौ जोङो माने हामबाय होननायजोंनो जों सुख'नो हाया ओमफ्राय दुखु मोनदों ओमफ्राय आं बेखौनो लुगैयो जे जायफोरा जिउ गोमालांबाय बिथांमोननि जिबनखौथ' जों सुख'फिननो हाला बिथांमोननि जिउमाया जेब्लायबो गोजोनै थाथों सोरगोआव फैबाय थानाय समाव जायफोरा जोंनि हारिनि थाखाय सोमावसारगासिनो दङ बिथांमोना जेब्लायबो मोजां गोसो मोजां देहा लानानै जेब्लायबो देरहासारनायखौ मोनथों जोंनि थांखिया मा बिसिम सौहैथों आरो जोंनि इयुन जोलैफोरा सानसे गोजों महर मोनथों आं बेखौनो लुगैयो बियोथ' माखासे सुटफोरखौ जोङो एसे सिगाङाव लानानै थानाय जादों नाथाय एसे उसुबिदानि गेजेराव थाथ'नाय जादों ओमफ्राय बेखौ नै जोङो देग्लाय लाफिननाय जादों आरोना आङो अनसायजानायखौ बेखौनो खावलायनो लुगैयो अननानै बयबो हेफाजाब होज्लाय मानोना नोंथांमोननि पाब्लिकफोरनि हेफाजाबजोंसो जों आर्टिस्टफ्राबो जौगानो हायो आरो हारिमुवाबो जौगाखाङो पाब्लिकफोरनि ब्लेसिंनि अनगा जों माब्लाबाबो दावगानो हाया आर्टिस्टफ्रा आरो बियो मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय बानायनाय अननानै बयबो सापर्ट होज्लाय जेन' जोंनि बे एलबामनि गेजेरजों जोंनि हारिखौ जौगाहोनायाव एसेब्लाबो जुदि थुलुंगानाय होदोंब्ला जोंनि बे एलबामा एसेब्लाबो जुदि सोरनिबा गोसोखौ दांदोंब्ला निस्सय जोंहा बेयाव बहुद गोजोननाय मोनगोन बिनि थाखायनो अननानै बयबो हेफाजाब होज्लाय मानोना जोंनि हारिखौ जौगाहोनोब्ला जोङो गोबां रोखोमनि मानसि नांगौ जायो सोरबा थाखा फैसानि गेजेरजों सोरबाया गावनि राव बोसोननि गेजेरजों सोरबाया गावनि मावनाय दांनाय देहा मावख्रुबनानै बोलो हेफाजाबनि गेजेरजों सोरबाया एक्टिं लाइननि गेजेरजों बेबायदिजों गोबां रोखोमनि जोंनो मानसि नांगौ जायो आरो बेबायदिजोंसो जोङो जोंनि हारिखौ डेभेलप खालामलांनो हायो